Hello friends, बरायबाय बड'ज जब इनफो YouTube चेनेलाव दा बिग आपडेट DME नन टेक्निकल काट अफ मार्क्सनि सायाव डिसकास खालामगोन। बेनो जाबाय खायसे पेपारा रिजेक्ट जागोन आरो खायसे एक्सेप्ट जागोन। ST SC OBC काट अफ एनालाइज खालामगोन एन्ड BTC डकुमेन्ट्स भेरिफिकेशन फाइनालि डेट फैबाय, गाबोननिफ्राय जासिगोन। बेनो जाबाय ग्रेड 3 जबाव। दा बे जबा मा जों बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन। जाय नोंथांमोना बड'ज जब इनफो YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांसो फैदो फार्स्टआवनो BTC नि अफिसियेल वेबसाइटआव आरो जोङो BTC नि अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि पेजखौ मोनगोन। स' दानिया डकुमेन्ट्स भेरिफिकेशन डेटआ फाइनालि फैबाय। बेनो जाबाय जाय नोंथांमोना GT PGT टेट होदोंमोन, दा बेयाव डाइरेक्ट नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन उइदाउट रिजाल्ट, मानोना सिस्टेमा बेबादि फोरमायदों। दा नोंथांमोना थांनांगोन। जुदि एबसेन्ट जायोबा नोंथांमोना प्रब्लेम जानो हागौ, नेक्स्टआव एक्सेप्ट जाया जानो हागौ। बेखायनो गाबोननिफ्राय 1 एप्रिलाव नोंथांमोना PGT पस्टनिया गाबोन जासिगोन। एड्रेसा जाबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स PGT लेभेला गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन एन्ड नन BTR 8 एप्रिलाव जागोन। नोंथांमोना बेयाव थांनांगोन। बेखायनो नैबे एनेक्सारखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ लांनांगोन। नोंनि रल नाम्बार, फट', बेनिफ्राय एड्रेस प्रुफ नोंथांमोना गासैबो लांनांगोन। अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांनांगोन। देन ID प्रुफ नोंथांमोना भटार कार्ड बा आधार कार्ड लांबानो बेयाव एक्सेप्ट जागोन आरो डेट वाइज नोंथांमोना कम्पालसरि थांथारनांगोन। होमबासो नेक्स्टआव नोंथांमोना मेरिट बेसिसआव एक्सेप्ट जानो हागौ। जुदि नङाबा थालाङोबा नोंथांमोनाहाय पेन्डिं जायोबा किजानि नोंथांमोना रिजेक्टबो जानो हागौ। एन्ड नेक्स्टआव गोबां कमेन्ट्स गोबां सोंगासिनो दङ जे आदा ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4आ माब्ला जागोन। बेनो जाबाय फाइनालिस्ट। दा बेनिफ्राय एप्रिल नोंथांमोननि मेयावहाय माखासे डिटेल्सआ फैनो हागौ, एग्जाम जानो हागौ, नन टेक्निकल ग्रेड 3 लेभेलाव एबा फरेस्टनि रिजाल्टआ मोननो हागौ आरो। दा जों फैबाय DME नि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्टआव फैदो आरो फैनाय लोगो लोगो एग्जामाथ' जोबलांबाय। बेनो जाबाय नन टेक्निकल पस्टआव। दा बेनिनो काट अफ जोङो डिसकास खालामगोन आरो एग्जाम पेपारा खायसे रिजेक्ट आरो एक्सेप्ट जानो हागौ, बेखौबो जों बाव डिसकास खालामगोन। दा बे जाबाय, लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव, नोंथांमोना बेखौ चेक खालामनो दाबाव। स' लोगोफोर, DME निफ्राय गोदान अफिसियेल नटिस रिलिज खालामदोंमोन। बेनो जाबाय नन टेक्निकल पस्टआव रिसेन्टलि बेनो जाबाय सिलेक्शन प्रसेसखौ लानानै देग्लाय ओरैबायदि मोजां चान्स मोनदों जायफ्रानोखि एग्जाम होदों। बेनो जाबाय सिलेक्शन प्रसेसा थांनाय बाराव 1:2 मोन, नाथाय बेखौ चेन्ज खालामनानै 1:3 लाबाय। अब्ला नोंथांमोना थांनाय बारनिफ्राय मोजां चान्सआ जाबाय। थांनाय बाराव 90+ काट अफ दंमोन, नाथाय देग्लाय एसे खमायनाय चान्सआ दङ, प्लास एबसेन्टबो गोबां दंमोन नालाय। अब्ला स' बेखौ जों जास्ट एग्जाम पेपारखौ जों एनालाइज खालामबा नोंथांमोननिया बेनो जाबाय URआव लायोबा 90 बेनिफ्राय 92 बेयाव सेफ ज'ना दङ एग्जाम पेपारखौ नायनानै। मानोना 1:3 आवहाय एसे बारा लांगोन नालाय। OBC खौ लायोबा OBC लायोबा नोंथांमोना 88 निफ्राय 90 गेजेराव थानाय चान्सआ दङ। देन नेक्स्टआव फैबाय SC लेभेलाव। स' SC लेभेलाव 84 नङाबा 86 बे जाबाय सेफ जन। अनलि फर स्किल टेस्टनि थाखाय बे फाइनाल काट अफ नङा। देन STP आव जों लायोबा बेनो जाबाय नोंथांमोना 84 एबा 86 दङबा किजानि नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव लांनो हागौ। देन बेनिफ्राय ओरै आरो 1:3 नालाय, बेखायनो केन्डिडेटआ एसे बारा लांगोन नालाय। देन टटेल पस्टआ 765 दङमोन, बेनो जाबाय नन टेक्निकेलाव। अके, अब्ला जोंनि STP आव 10% रिजार्भेसन मोनोबा 76 एबा 75 नोंथांमोना बेबादि 77 जास्ट लाथ'नो हायो रेन्डमलि। देन नोंथांमोनखौहाय 200 नि एसे बारा नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव लेंहरनाय चान्सआ दङ। अब्ला काट अफ जों एनालाइज खालामबा खायसे एबसेन्ट दं नालाय, अब्ला 84 निफ्राय 86 बो नोंथांमोना दङबा किजानि स्किल टेस्टआव लांनो हागौ, जेराव स्किल टेस्टआ 25 नाम्बारनि जागोन आरो दाजाबबावनानै साख्रि। स' बेयाव जों जेनोखि रेन्डमलि डिसकास खालामदों बे जाबाय अनलि स्किल टेस्टनि थाखाय काट अफ, आरो नेक्स्टआव स्किल टेस्टजों दाजाबबावनानै फाइनाल काट अफ ओंखारगोन। देन नोंथांमोननिया बेनो जाबाय एप्रिल मेआव चान्सआ दङ फाइनाल लिस्टआ, आरो लोगोसे नोंथांमोना जुन जुलाइआव साख्रि मोननो हागौ नोंथांमोना जयनिंखौहाय। बाट बेखौ बुंनो हाथ'ला, बाट अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना 100% साख्रि मोनगोन। दानिया सोरबायदिया रिजेक्ट जानो हागौ एग्जामाव? एग्जामनि पेपाराव माखासे गाइडलाइन्स दङ, प्लास एडमिटआव दङ। OMR सिटआवबो नोंथांमोना मोनदों जानांगौ, मोजां चेक खालाम। अनलि ब्लेकजों इउज खालामनो होदोंमोन। अके, अनलि ब्लेकजों इउज खालामनो होदोंमोन, बाट खायसे किजानि ब्लु बाहायदोंबा गुबुन कालार बाहायदोंब्ला जुदि OMR सिटआव जुदि एक्सेप्ट खालामाबा नोंथांमोननिया खायसे रिजेक्ट जानो हागौ। अके, जुदि रिजेक्ट जायोबा ब्लुजों जुदि रिजेक्ट जायोबा आरोबाव काट अफआ खम थांनाय चान्सआ दङ। दा बेनो दिनैनि लेटेस्ट आपडेटआ, जे OMR सिटनि माखासे गाइडलाइन्स थायो नालाय, बेखौ फल' खालामाबा माखासे जेनाखि अफिसियेलि बिथांमोना केन्सेल खालामनो राइट थायो। दा बे उननि बाथ्रासै जाया, बाट अफिसियेलि जुदि ब्लेकल' दङबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव। बाट आङो ब्लेक नुदोंमोन एडमिट कार्डआव। दा बेनो लेटेस्ट आपडेट।